আজি আমাৰ কেবিনেটত BTCৰ CM বা চিফ আৰু BTCৰ ডেপুটি চিফক আমি কেবিনেট মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰোঁ। এইটো আগতেও আছিলে, এইটো নহয় যে প্ৰমোদ বড়ো নাছিলে, কিন্তু আগতে অকল চিফজন কেবিনেট আছিলে, মৰ্যাদা আছিলে, কিন্তু BTC একৰ্ডত লিখা আছিলে যে আমি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আৰু ডেপুটি চিফকো কেবিনেট দিব লাগিব। আজি সেই সিদ্ধান্তটো কেবিনেটে অনুমোদন জনায়। প্যাৰেলেলি BTC যিসকল এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হ'ব উইদিন দ্য BTR, বাহিৰত নহয়, উইদিন দ্য BTR তেওঁলোকে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। BTC मानसिया अर खामबाय एबसुनि मिटिङाव मानसिया अर खामबाय हनै मा जानानै अर खामखो बियो सेस दैबो गैला सेस गुखाल गैयो मानसि बानांगौ बिया जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोननैसो आयदानि लायाव आं डिसकासन खालामनानै फैबाय। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे रेलिया जानानै थांबाय, मोजाङै मोजां जाफुनानै थांबाय, खिन्थु मोनसे बथला जानानै थांबाय क'क्राझारावहाय, बेनि सायाव डिसकासन खालामगोन। स' बिनि सिगां आं नोंथांमोननि गेजेरावहाय दहाय सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होखाबाय आङो, बेनि सोमोन्दै बुंगोन। डक्टर एम बिश्व शर्माया दिनै प्रेस मिटआव बिथाङा फोरमायनानै होदों जे BTCनि चिफ आरो डिपुटि चिफखौ लानानै बिथांमोनखौ चिफ आरो डिपुटि चिफ बिसोरखौ जाहैबाय मा केबिनेट मन्त्रिनि मर्यादाखौ होबाय होननानै बुंदों। UPPL गभर्नमेन्ट थानाय समाव प्रमोद बर'नि दैदेननाय जेनाखि UPPL सरकारनि समाव अनलि चिफआल' माने केबिनेट मन्त्रिनि मर्यादाखौ मोनदोंमोन, बेखौ बिथाङा फोरमायदों। नाथाय दा BTCनि सुक्ति बायदियैहाय दा चिफ आरो डिपुटि चिफ बे सानैया केबिनेट मन्त्रिनि मर्यादाखौ मोननांगौ। दा बे हिसाबै केबिनेट मन्त्रिनि मर्यादाखौ दा माने चिफ आरो डिपुटि चिफखौहाय BTCआव होनाय जाबाय होनना बुंनांसै। आरो लोगोसे जायफोरनाखि जायफोर EM बिबान दा आरो बिसोरखौ रायजो मन्त्रि हिसाबै बिथांमोनखौ बे मोनबा डिस्ट्रिक्टआवहाय बिसोरखौ मर्यादा होनाय जाबाय होननानै दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर एम बिश्व शर्मा सारा बेखौ स्पष्ट भाबै गेवलाङै बुंनानै होनाय जाबाय आरोखि। अके, बे थांबाय। दानिया जों फैदो गुबै बाथ्रायावहाय। बाथ्राया बेनो रायजो जादोंमोन, एबसुआ मैया गासै मोन 7टा गासै डिमान्डफोरखौ लानानै मैया रिलिज जानानै थांबाय, जे बिटिआर सुक्तिनिखौ माने आखरे मावफुंनांगौनि खाथिराव। लोगोसे बर'फोरखौहाय कार्बि आलंआवहाय जेन'बा ST हिल डिमान्ड दंमोनथ' बे दासिमबो बे जायाखै। आरो गोबां माखासे स्कुल कलेजफोर प्रभिन्सियेलाइज खालामनाय, BKSC फोरनि गामि सोसननाय दानख'नाय आरो इलेक्सन पार्टि नांगौनि थाखाय आरो 125 एमेन्डमेन्ट जे इमप्लिमेन्टेसन खालामनाय गोबां, दा बेफोरखौ लानानैनो दिनै मैया बिथांमोना मोनसे गथन जानानै थांबाय। क'क्राझार जिल्लायावहाय प्रग्रामा जोबनायनि उनावहाय जों मिथिनो मोन्दों जे बावहाय मोनसे अर खामनाय जाथाय जानानै थांबाय। सासे सुबुङा गावखौ सावनानै लादों ना बोरै खामखो बेखौ दिनैसिमबो रोखा क्लियार मोननाय जायाखै। माने गोबां मानसिफ्रा बुंदों, सोरबा बुंदों चिरांनि, आरो माने बिटिआर सुक्तिया मावफुंजायैनि थाखाय सावनानै लाबाय, बेफोरबायदि खोथाबो ओंखारलांदों। फेसबुकआव आं नुदों गोबां मानसिफोर बुंनाय, नाथाय बे बाथ्राया सैथो जाथावनाय नङा होननानै आं सानो। दा जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय अल बड' फरायसा माने आफादनिफ्राय बिथांमोना प्रेस मिट होनानै मैया बुंबाय जे बेवहाय आफादगिरि नेहाथारि बिथांमोना फोरमायनानै होबाय। थारमाने बे घटनाया जाहैबाय मा, जाय मानसिया दिनै हरखाब बेफोरबायदि माने अर खामजादों बिथांमोनाबो क्लियार नङा जे बिथाङा गाव हारसिङै पेट्रल लुनानै अर सावनानै थैनो नागिरदोंमोन ना मानि थाखाय, ना बोरैबा नांखो, बबेनिफ्राय नांदों, बेखौबो रावबो क्लियार नुवाखै आरो नुवाखै मानसिफ्रा। दा मिथिनो मोननाय बायदिब्ला जाय मानसिया बे अर खामनाय बिथाङा जाहैबाय मा, माने फिजिकेलि एसे उइक, माने बिनि मेन्टेलियाबो एसे उइक जालांबाय थारमाने, जों बेखौ मिथिनो मोननाय जादों। आरो बिथाङा रामफल आन्सलिकनि आन्डाराव गोलैयो होनना बुंदों। आरो जाथाय जानाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानसिखौ नागिरनानै बिथाङा बबेनि आरो मारै फैया, बबे गारिजों फैया, सोर लाबोआ, बेखौ माने संदाननाय जाबाय।
मानोना न'खरनि बिमाखौ हमनांगौनि खाथिरावहाय मानोना उनावहाय मोनसेबा जे बिथाङा खुनु मोनसे प्रग्रामाव फैनाय हाबाफारियाव फैनाय गारिजों गाखोनानै रावजोंबो फैफायाखै होननानै जों दासिमाव जों मिथिनो मोन्दों आरोखि ओमफ्राय दा बे हिसाबै माने बिथांखौहाय जगाजग खालामना मोनबाय जे बिथाङा गावनि देहाखौ थिग मोनैखाय बासजोनाव एसे बेरायलाहैनोसै होननानै न'आव खिथानानै फैदों होननाय गावनि न'खरनि मानसिनिफ्राय बुंनाय बे बाथ्राखौ जों दा मिथिनो मोनबाय माने एबसुनि क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि बुंनाय बायदि दा बे हिसाबै बिथांखौ चिकित्सानि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव सोदोंमोन आरो दा बेनिफ्राय बरपेटा मेडिकेल कलेजाव लांसिगोन बायदि खोनादों दुखुनांथाव बाथ्रा थासारिया दा मानि थाखाय बेफोरबायदि जानो मोन्दों जेबो मिथियाखै आरो सोरनिबा कनस्पिरेन्सि दं होननानै बिथांमोना बुङाखै माब्रै जामारदों सोर मानि थाखाय जादों ना गावनि माने देहाया दुरबलखायसो गाव सानब्रेनानै बे खामानिखौ मावखो ना माखो बेबायदि थासारिया सोमजिदों आरोखि थेवब्लाबो मैयानि प्रग्रामा मोजाङै मोजां जानानै थांबाय लोगोसेनो बे प्रग्राम जानायनि आन्दोआवहाय आं नुबाय ससियेल मिडियायावहाय फेसबुकआव गोबां मानसिफोरनि लिरनाय मानसिफोरनि कमेन्ट होनाय आङो बिराद नुबाय आरोखि दा जों बेखौनो मिथिदों जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा होनदों दा माने हाग्रामा महिलारि सानि सरखार फैनायखाय जोंनि एबसुआ फिन आरो सोमावफिनमारबाय बेबायदि मोनसे बाथ्राया दिनै फुरा फेसबुकआव रिउमार जादों जोंनि मानसिफ्रा बुंदों दा आं बै जायफोरनाखि रिउमार खालामग्रा बिथांमोननिसिम आं मोनसे कुइसन सोंनो लुगैदों अब्ला नोंथांमोना बिटिआर सुक्तिनि बै दफाफोरखौ मावफुंनो गोसो गैया नामा बिटिआराव जे गोबां माखासे गामि सोसनबावनांगौ दङ दिनै गोबां बर' गामिफ्रानो दिनै थालांबावदों बेखौ सोसना नामा अब्ला दिनै बङाइगाव डिस्ट्रिक्टआवबो गोबां गामि हाबबावनांगौ बरपेटा डिस्ट्रिक्ट बजालि डिस्ट्रिक्ट नलबारि डिस्ट्रिक्ट बैफोरबायदि जायगाफ्राव गोबां माखासे बर' गामिफ्रा हाबनांगौ हाबाखै दासिमबो होमबा बिसोरो हाबनाङा नामा नोंथांमोना मा बुंगोन कामरुपआवबो हाबनांगौ दिनै नों बिश्वनाथसिम हाबहैनांगौ हरै बैफोर गामिया बारायनाङा बारायनाङा नोंथांमोना मा सानो आरो लोगोसे बै जेनोखि एसटि डिमान्ड माने कार्बि आंलंआव बर'फ्रा एसटि हिल डिमान्ड मोननांगौ बे नोंथांमोननिबा मोननांगौ ना मोननाङा आरो बे कार्बि आंलंनि एसटि डिमान्डआ बिटिसिनि सुक्तियाव लिरनाय दंना गैया दंना गैया नोंथाङा बिनि सायाव मा बुंगोन थ' आं बेखायनो नोंसोरखौ आं आखाइ खबजनाबो बुंगोन जोङो बांद्राय पलिटिकेलि बाथ्राफोरखौ लानानै बबे नंगौ बबे नङा बेखौ जों सिनायनो रोङै जानो नाङा आं बेखौसो खावलायगोन नोंथांमोनाबो बयबो साननो हानाय बुजिनो हानाय दङ अके नो प्रब्लेम बिथांमोननि खामानिखौ मावनो हो बिथांमोननि डिमान्डफोरखौ माने फुलफिल खालामनो थाखाय मावनो हो नाथाय जों दिनै सोरबा डिमान्ड खालामग्रा सोरबा मिनिग्रा बेफोरबायदिया बिराद मोनसे जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव इना एनि माने लाबोनाय आरो गावजों गाव मोनसे माने गोजोन थासारि गैलायै एबा खौसे गैलायैनि मोनसे फोरमानखौ होनाय जायो आरोखि बे दा जाय बिथांमोनहा दिनै बिटिआर सुक्तिखौ माबा मोनसे लादों बा बै डिमान्ड खालामग्राफोरखौ मिनिदों नोंथांमोना मिनिनायलाय आरो माथो प्रफिट दङ माथो लाब मोनगोन नोंथांमोना साननांगोन एसे बिथांमोना मानि थाखाय डिमान्ड खालामदों ना गावनि सम्पति आरजिनो थाखाय बिथांमोना डिमान्ड खालामदों ना मानि थाखाय डिमान्ड खालामदों दिनै लोब लोब बर' फिसाफ्रा मानि थाखाय नुजाहैदों मानि थाखाय बाहागो लादों नोंथांमोनाबो बाहागो लानांगोन बाहागो लानो हाया नोंथांमोनाबो मदद खालामहरनांगोन जेरैबायदि हायो ओरैबायदि नोंथांमोनाबो कन्ट्रिबिउसन खालामनांगोन हारिनि खाथिरावसो नालाय बे बाथ्राथ' नोङो जेरै हमना लादो 125 फिफ्थ एमेन्डमेन्टआ जुदि जायोब्ला 60टा समस्ति जागोन होननानै बुंदों बिटिसिआव माबे 60टा समस्ति जानायावहाय बिटिसिआ लस दंना लाब दं लाब दंना लस दं दिनै गासिबो समस्तिफ्रा दिनै माबा जाफिनजोबगोन बेखौहाय मा होनना बुङो दाफामफिनजोबगोन सोदांफिनजोबगोन हयथ' बै समस्तिफ्रा एसे फिसा फिसा जागोन अबेबा स' होमबा बाहायबो नों साबसिन जाबाय लाबसिन जाबाय बाहाय नोङो बाजेटफ्राबो नों बांसिन फैगोन 1500 कौटि क्रर फैनांगौ जे बिटिसिआव थानाय माखासे इनफ्रास्ट्राकचारफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय दा बैफोर जुदि बाजेटफ्रा फैनाङा नोंथांमोननिबा नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन जोंना बांद्रायबाय आरो फेसबुकआव लिरनायाबो बाराद्राय जाबाय जों सब समाय जों बेफोरबायदि लालायबाय थायोबा जोंनि गेजेराव आरो जौगानाय मालाबाबो फैनाय नङा होननानै आं सानो आरोखि स' जायखौ नोंथांमोना जुदि मावनो हायाबा नोंथांमोना जुदि ओंखारनो हायाबा मालायफोरनि ओंखारनायखौबो मिनिनो नाङा निन्दा खालामनो नाङा नांथां होनो नाङा आंनिफ्राय बेल'सो आरोखि मानोना बिथांमोनाबो दिनै लेगेल डिमान्डनि थाखायसो बिथांमोनाबो फिल्डआव ओंखारदों नोंथाङा ओंखारनो हायाखिसै वेल एन्ड गुड दे खिन्थु मालायखौबो बादा होनो नाङा आरो बेफोरबायदि इसिबां नेगेटिभ पइन्टखौ नोंथांमोना होनो नाङा आरो इसेबां नेगेटिभ पस्टफोरखौ फेसबुकआव होलाबाय थानो नाङा आरोखि आं बेखौसो खावलायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ